आं पश्चिमपट्ला VCDC नि सासे मासिगिरि जानानै नोंथांनिसिम गिबियावनो साबायखर बावहरनाय थाबाय। लोगोसे जोंनि गासै ससियेल मिडियानि नायगिरि रायजो राजा नोंथांमोननिसिमबो आं दिनै पश्चिमपट्ला VCDC नि सासे मासिगिरि जानानै क्लेरिफिकेसन होनो थाखाय आं आखायाव लादों। मानो होननानै बुङोब्ला नैबे बर्तमान जोंनि पश्चिमपट्ला VCDC नि 32 नं भेरगाव बियाब समस्तिनिफ्राय जिखिनि बिजाथिनि सायाव माखासे गोरोन्थि मेसेज पश्चिमपट्ला VCDC नि जानानै हगारगासिनो दङ। नाथाय बेखौ जोङो पश्चिमपट्ला प्राइमारिनि आफादगिरि, गाहाय नेहाथारि, जेनेरेल सेक्रेटारि, AO आरो जोंनि माखासे बुथ कमिटिनि मेम्बार्स, लोगोसे PC मेम्बार्स बयजोंबो जों सावरायलायनायनि गेजेरजों जे मोनथिबाय जे जोंनि VCDC निफ्राय जे गोरोन्थि मेसेज जे शेयार जादों, बै ससियेल मिडियानि जे गोरोन्थि मेसेज शेयार जानाय, बै मेसेजआ जोंनि पश्चिमपट्ला VCDC निफ्राय बे मेसेजखौ जों होनाय जायाखै। आरो नंगौ जों माखासे गामि लेभेलावबो जोंनि पार्टिगिरि बिथांमोनखौ जों सुलु लाबाय जे जोंनिफ्राय पश्चिमपट्लानिफ्राय बेबायदि गोरोन्थि मेसेज फोसावनायखौ जों नुनो मोनाखै। आरो जोंनि पार्टिगिरि गासैबो बिथांमोननिफ्राय जों जुगाजुग खालामनायनि गेजेरजों जों हमना मोनाबाय जे नैबेखौ सोरबा थार्ड पार्सन, सोरबा जोंनि अपोजिशननि नङाबा जोंनि बेरेखा एसे दोलोनि एसे बेरेखा साननाय बिथांमोना जा नैबे मेसेजखौ हगारनोबो जानो हागौ। नाथाय जोंनि पश्चिमपट्ला VCDC हिसाबै जे नैबे भुवा मेसेज जायखौ जों गोरोन्थियै बा नैबे 32 नं भेरगाव समस्तिनि बिजाथिनि एगेन्स्टआव बेरेखा मेसेज हगारदों, बे मेसेजखौ जाहाथे जोंनि नै पश्चिमपट्ला VCDC खौ बरनामाव बा जोंनि पश्चिमपट्ला VCDC खौ जाहाथे गोरोन्थि लामायाव रायजो सिगाङाव जाहाथे फोरमायथिनो थाखाय फोरमायथिनो नाङा, बेखौ जोङो पश्चिमपट्ला VCDC जानानै जायफोर बिथांमोना गोरोन्थि मेसेज हगारदों बिथांमोनखौ जोङो खावलायहरदों जाहाथे नोंथांमोना नैबे पश्चिमपट्ला VCDC खौ लानानै जे गाज्रि मेसेज हगारा, आं बेखौ पश्चिमपट्ला VCDC जानानै नोंथांमोननिसिम खावलायहरनाय थादों। लोगोसे जोङो पश्चिमपट्ला VCDC हिसाबै गासैबो ज' सावरायलायनायनि गेजेरजों जोङो मोनथिबाय जे नैबे 32 नं भेरगाव समस्तिनि जि फैबाय थानाय इलेक्शन, बे इलेक्शनाव जोङो UPPL हानजायानो 100% रोखा आरो देरहागोना रोखाखा। ओंखायनो जोङो टिकेटनि बेलायाव पश्चिमपट्ला VCDC हिसाबै जों बुंनो थाङा। मानो होननानै बुङोब्ला बेखौ टिकेटखौ जोंनि UPPL सरकार, जाय सरकारा सेन्ट्रेलनिफ्राय जोंनि कामान फैगोन, बै कामान बायदिसो जोङो VCDC हिसाबै बा प्राइमारि हिसाबै जोङो बिजाथिजों सापर्ट खालामगोन। आरो जोङो बर्तमान दिनैसिम बिजाथि डिक्लार होयैनि सिगाङाव जोङो माब्लाबाबो जोङो गुबुननि बेरेखायै बा एक्जिस्टिं EM नि बेरेखायै जोङो थाङा आरो थांनायबो नङा। आरो जोङो बर्तमान सरकाराव थानाय हिसाबै जोङो UPPL दोनो दङ आरो UPPL हिसाबैनो खामानि मावलांगोन। आरो बिथांमोना मेसेजाव लिरदो जे 32 नं भेरगाव समस्तिनि जे बर्तमान एक्जिस्टिं EM बिथां दावबायसा बर' सारनि सोमोन्दै बिथांमोना लिरदो जे जोंनि नैबे 32 नं भेरगाव समस्तियाव जुदि एक्जिस्टिं EM थायोब्ला माखासे जोंनि UPPL हानजानिफ्राय भट मोननाय नङा, खहा जागोन, बे खोथाखौ बुंदों बिथांमोना। नाथाय बियो कमप्लिटलि गोरोन्थि आरो नंखाय। मानो होननानै बुङोब्ला जोङो पश्चिमपट्ला VCDC हिसाबै मानगोनां दावबायसा बर' सारजोंनो जोङो 100% दङ। आरो जोंहा गंफ्रोमबो सुबायाव जोंनि PC मेम्बार दङ, बुथ कमिटि मेम्बार दङ, बिथांमोनजों जों कमप्लिटलि गोरोबनायाव दङ आरो जोङो जुगाजुगखौ लागासिनो दङ। बिथांमोना माखासे मेसेजाव नंखाय बाखाय लिरदों पश्चिमपट्ला VCDC जानानै, जाहाथे नेक्स्ट टाइम बिदि खालामा, आं बेखौसो VCDC नि जानानै बिथांमोनखौ खावलायहरबाय जाहाथे जोंनि पश्चिमपट्ला VCDC खौ बरनामाव खालामनाङा। जोङो मानो होननानै बुङा, जों बर्तमान UPPL हानजाजोंनो जोङो बयबो गोख्रों भाबै राहा लानानै जोङो नेक्स्ट इलेक्शनाव देरहानायनि खामानि मावगासिनो दङ आरो मावलांबाय थागोन। बेनि थाखाय आं VCDC जानानै फिन खेबसेबाव नोंथांमोनखौ खावलायहरदो जे जाहाथे पश्चिमपट्ला VCDC खौ लानानै जाहाथे मिसकनसेप्ट रायजो राजानि सिगाङाव जाहाथे होआ, बेखौ आं VCDC जानानै गुरै खावलायहरनाय थाबाय। लोगोसे गोजोन्थों।